खाम्फा सारखौ बिजाथि मोननानै माबायदि मोनदों? बिराद गोजोननाय मोन। खाम्फा सारखौ बिजाथि मोनबाय दा नोंथांमोना खाम्फा सारखौ हामजादों ना हामजायाखै बिजाथि महरै? हामजायो मोजांथार जोंनि थाखाय। देरहाहोगोन दा? देरहाहोयो। देरहाहोगोन। देरहाहोयो जोंना बेनोखा। बाजै खाम्फा सारखौ बिजाथि महरै मोननानै गोसोआव माबायदि मोनदों? हो? खाम्फा सारखौ मोजां मोन। खाम्फा सारखौ मोजां मोनदों। देरहाहोगोन दा? देरहाहोगोन। गासिबो मोजौबा बाहाय दंखाजोबो जोंहा। जाथि बंस' गासिबो आदा बाजै गुमै आब' गासिबो बाय बाहागि बावनो जोबखा जोंहा। फेमिलियानो खान्दानानै दंजोबखायो ने? औ गासिबो दंजोबो। देरहागोन दा खाम्फा? जायगायाबो सेब जाबाय मोसाग्रानि थाखाय एसे खस्थ' मोनसिगोन फट' गाफाब जानो हागोन। खाम्फा सारखौ हामजायो ना हामजाया? मोजां मोनो दा अब्लाबो? देरहागोन दा? देरहागोन दा? खाम्फा सारजों दा बाथ्रा खाम्फा सारजों हानजा आहा सरकार दं सरकार लागे बेफोर लागे ना बेफोर लागे आप संपरे से बेफोर आगो तो कोई सरकार yang संपरे ini kan betul itu sama Iya sih, tanpa pasar minatnya aja.